नै लोगोफोर बे जों आङो बेखौ पारमानेन्ट खालामदोंमोन ना ओमफ्राय बेखौहायनो माने सेटिं खालामनो थांनो नागिरदों स' थांसै लोगोफोर आं नोंसोरनो देखायगोन दे देखायनो हायोबा देखायनो नाजानोसै बास गाखोयो अयथा जायगा हगासिनो नै जों क'क्राझार थांगासिनो फैनोसै आं बास गाखोनानै थांगासिनो रेड कालार ओमफ्राय काट खालामसै एसे ना काट खालामबाय ভাল লাগিছে যদি মনি খাইছি যদি কইনা কই কিয় নখোৱা তই বেয়া হ'ল खानाय सिथाबो बारबिनि बायदि सिथाबबावगौमोन ना बेयाव होबावनोसै आबथार जाबाय इयो